सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 4 अक्ट'बरनि बिसानाव फारियै हामारदैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारीनि बुंनो साननानै दिनै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि मेसें बोथोर क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि मुसुखा महर बाक्सानि सबिराम बर'नि नासयनाय सुसिनायनि मोगथां बिसम्बि मोगथां बसुमतारीनि हांगार देरहासार ब्रह्मनि जिउनि जारिमिन आरो क'क्राझारनि बोहैथि बसुमतारीनि मिथिंगा खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।